Presiden Asam Samudra Songgo langsung আহিবার কারণে অনুরোধ জানাইছো আমিনা বেগম दिनै जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि इउपिपिएल जिल्लानि आफादगिरि मानगोनां प्रमद सारनि दैदेननायाव दिनै बरंगा जुलि खत्रआव माने जयनिं प्रग्राम दंमोन। बे जयनिं प्रग्रामाव खमैबो 600नि बांसिन विभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जयन जाफैदों। जोंनि माने इउपिपिएल जिल्लानि जितु मावखान्थिफोरखौ मोजां मोननानै आरो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंबो बिथांमोनखौ आङो बरायदों इउपिपिएलनि जानानै। दा बे माने जोंनि बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टिनिफ्राय बेयाव माने जिखिनि माने जयन जाफैबाय बाख्नायथाव बाथ्रा। आं गोजोननाय मोनदों गरेस्वर समष्टिया सासे एमसिएल हिसाबै माने जोंनि जितु मावखान्थि बिटिआरनि जितु मावखान्थिफोर बियो माने बाख्नायथाव हाबाफारि लानानै मावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरैबायदि बिटिआरनि एरिया सिगां संकसनिफ्राय पासनियाव लागैमोन दिनै माने एक्सटेनसन जाबाय हलंगियाव लागै। बेनिखायनो जोंनि एरिया बांबाय थादों आरो जोंनि जिखिनि माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि हाबाफोर मावदों माने बेयाव कोनो भेदाभेद गैया। जिहेतु जेरैबो सुक्तिनि समाव 2020 सननि 27 जानुवारियाव जि सुक्तियाव बुंदोंमोन शान्ति सुक्ति दिनैसिमबो शान्तिनि दङ। बेनिखायनो दिनै प्रतिटु जाति जनगोष्ठीनि बेयाव माने ज' जानानै जयनिं हाबाफारिखौ जों मोननो हादों। बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोखौ बांसिन गोख्रों जागोन होनना नोंथाङा सानो? जोङो माने नेक्स्ट जितु सरकारनि बाथ्रा जों फैनाया 100 खोन्दो जोङो फैफिननो हानाय लामायाव दङ। मानो होनना बुङोबा माने दिनैसिम जिरायनानै गैया। मोनफ्रोमबो माने बिसायख'थियावनो इउपिपिएल दोलोआ देरहागासिनो दं। एमसिएलएनि जितु बिसायख'थिमोन बाय इलेक्सन बेयावबो जों देरहाबाय। एमएलएनि जितु माने बाय इलेक्सनमोन बेयाव जों देरहाबाय। बेनिफ्राय एमपियावबो जों जिहेतु देरहाबाय हिसाबै बर्तमानाव जोंनि जितु स्थिति इउपिपिएल दोलोनि जों मजबुराव दङ। बेनिखायनो दोलोयै नोगोरै बयबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेबायदि जयनिं प्रग्रामा जाबाय थादों आरो सारा जेरैबायदि दिनैनि तारिखाव ग्रिन बड'लेण्ड मिशननि हाबाफारि लादों आरो चाइल्ड राइटनि सायाव माने मिशन लादों। पिक मिशननिफ्राय गुडविल मिशननिफ्राय गथै साइडआवनो बेबायदि माखासे रोखोमनि जेरै माने बाख्नायथाव मोनसे आसनि UN सुपार 50 माने फरायसाफोरखौ डक्टर बा इन्जिनियार बा एपिएससि बा इउपिएससि फरायहरनाय बोसोराव माने 50सा बेफोर माने बिराद मोजां बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां मेसेज फैनायखौ जों मिथिनो मोन्दों आरो बेबायदिनो फरायनानै देरहासार जानाबो फैनायखौ जों मोननो हाबाय। बेनो आंनि बुंनो गोनाङा। गोजोन्थों खुलुमबाय। दा बर्तमान बिसोरनि खुनु माने बेलेन्सआव गैया, जेबो स्थिति गैया।